Chalo haga sing fैलांबाय खोमसि गिथाव गिथावथार मोसाफोर दं होनदों आरो बिसोर मानसिफ्राहाय जेराव थागोन जायगायावहाय बिसोर मोसाफोर दं होनना बुंदों बेनिखायनो गिनांगौबो हारसिं बिसोर बै उनाव थाबोजोब्बाय आं हारसिं सिगाङावनो थांगोन आरो बिसोर स्रां दङ बुस्थुआ खोमसिसो जाहैदों बेवहाय बिसोर खोन्थानाय बायदिबा आरो जों फैनाया Hello, Ini hagra siapa yang kita juga tahu kalau lagi ya. Macam mana sahabat bertahan aku? Naik lambat kak, yang selamat tadi. Makasih logoफ्रा मोसाफोरबो थानो हागौ जायगाया नै मुफुर गैया मोसाल' दङ hagra sing-singka जायगायानो उdah nggak खालामनो हानाय नंलालै